गिबियावनो बयनिसिमबो आंनि इउट्युब चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम गोरबोजों खुलुमनाय जासिबाय। आं दिनै नै बेंटल सेरफांगुरियाव जोंहा सन्जिब सारनि न'सिमनो थांगासिनो। बिथांनि न'आवनो जोङो भइस डाबिं होदों। बिथांनि स्टुडिअ'आव जोंनि फुल मुभि अन्थाइ बिखानि फैगोन सेप्तेम्बर मासाव रिलिज जागोन। बिथांमोनानो मिउजिक एरेन्जार आरो हामिंबो होयो। बिथांमोनहा सन्जिब नार्जारि आरो बिथांनि बिसि प्रिया नार्जारि, बिसोर सानैबो। दा जों बिथांनि न'सिम थांगासिनो दं। जोंनि फुल मुभि अन्थाइ बिखाखौ बिथांनि न'आवनो भइस डाबिं होनाय जादों आरोना। आं मोनफैबाय जों नै नोंथांमोना बिथांमोननि रोजाबनायखौ नायलांबाय थादो, खोनासंलांबाय थादो। बिथां सन्जिब नार्जारि सारनिसिम जोङो अन्थाइ बिखा फिल्मनि भइस डाबिं होनो फैदों आरोना। बेयावनो जोङो सारखौ माने ओरैनो कारेन्ट गैयियाव टाइम पास खालामनो थाखाय मेथाइ खननो थिनदोंमोन नालाय, बिथाङा खननानै खोन्थाबाय, जोबोर मोजां मोनबाय। आरो बिथिं जोंहा नै बिस्थिराम बर' सार, बिथाङा माने गोजाम मेथाइखौ माने बिथांखौ खननो थाखाय खावलायदों आरोना। नायलांबाय थादो। बिथाङा जोंना सिंगारजों लोगोसे मिउजिक एरेन्जारबो, बिथाङानो मिउजिकखौ खालामजोबो। बेसेबां सर्ट मुभि, फुल मुभि गासिबो मिउजिकखौ बिथाङा होजोबनो हायो। थिग बेनि स्टुडिअ'आवनो दङ जों। नोंथांमोना नायलांबाय थादो अननानै। खनबावसिगोन र' गोदान मेथाइ। जे बिथांनि मिसेस प्रिया नार्जारि, बेबो सिंगार। बिथांमोननि रोजाबनाय हामिं होनायखौ नोंथांमोना खोनाबाय। दिनै आंबो बारा गोलाव फोलावबाय थाला, एसेयावनो बिदाय लाथ'नोसै नोंथांमोननिफ्राय। गोजोन्थों।